हामबाय सिनि media रखनो आं एक्चुअली अमंखा पब्लिक डिमांड नक नुखना गोबां सालरुमै अ जे सिनि ताम्पुई वाइगाटी अ लुंफुं मंखा सबसे सिनि एरिया नि बिसंगो तै मानथया जागा अरो निनि रिकाइबो तै फाया ओंखाय सबमार्सिबल काइबो ड्रिलिंग खाइबो तै माया गमनि कोनो आलादा कोनो सल्यूशन करिखा जस्ट अब आं डिपार्टमेन्ट बेलाके हामबाय मारियो तिनि हजराव जों जे पब्लिक डिमांड खाइमेनो आं निजेबो डिमांड खाके असेंब्लिबो साका गमं खाके ताबो जे इनोवेटिव स्कीम अबो अ जागानि सिमिन तै क्लांगैसे साकावो जतो रिफाइन खया कोई काहाम खयै अ सिनि जे तीनटा पारा अमंखा बेलाय क्राइसिस जागा जेहेतु गरो जे तै सल्व खांके माने मोटामोटी चिन एरियाव जों तैनो मोटामोटी सल्व खाइमानानि जों वानसगो आर अमहाय जरावो तिनि जों गोबांमा तहिं सालायका गोबांमा दिन रमै डिमांड खाइमां कि दरमब्राव तै माया तिनि सा त्याबक चिनि जे अ जे प्रोजेक्ट जदि सक्सेस खांकाय जों बसकान दिनो अम हाइते जों जालक जों मांगला तैनि हयते ताइ जों मुसुंगो अ प्रोजेक्ट रा काहामके चलि थांतु आरो म सक्सेस थुं अबन चिनि नायमु एक्चुअली बस पारा दक तंग नायां एरिया अरो ताम्पुयो तंग प्राय 60-65 फैमिली अ लुमकामो तंग प्राय 28-30 आर वाइगाटी तंग ताइसा आरो 30 आम हेरो 30 एबा अ लुमफुंबो 65 नियर एबो 60 35 गाय माके मिलवैनो और ब्रत ब्ला गेसिम क्राइसिस नक नुखना और उनजिसिम सलै तंग लामा हामियांगो तै फाइमेया माने अमतिम सारा दिन जों प्रॉब्लम लाइ सका गाय ताबुक जों पब्लिक डिमांड खाइमा बाय जोंबो मुसुंमा बाय ताइ डिपार्टमेन्ट मुसुंमा बाय तिनि अ चिनि अ प्रोजेक्ट रक आपातत स्टार्ट नानि दिगिन थाङै दं खाता ता अबोखे मोटामोटी ताबो अम काइखे लुकदंनि ताइ जों जालक काटिना बाय बेलाय अ तीनटा पारानले जों एटलिस्ट तैनि हयते तै क्राइसिस नि हयते ड्रिंकिं वाटर बरनि एकदम एक्चुअली बरक तो जीवन बासि थानाय नंके नंजानाय तै बेलाय खन नांगौ गे जों नु खावर ताम्पैबो जों डेली आगे तै फाय प्रायनो तै फायपनो जों बन सफिशिएंट खाइमेया गे तै नंजानाय रिमानन किन्तु नों तु जानाय रिमाया गे अम हाइमां प्रॉब्लम सल्व लाय तो गोबां मा दिन रोमै नक साइमन जों त गोबां मा पार्टी खाइलायका एमएलए लायका मन्त्रि लायका किन्तु अमनो सक्सेस खाइमाना मतो केबन थानि गरै ताबो किन्तु जोंनि डिपार्टमेन्ट मुसुंमा बाय एक प्रोजेक्ट जों सबमिट खाइमा बाय ताबो चिन गसिया कोइ गाहाम एकटा जागा जों प्रोजेक्ट जों मानखा आरो अब चिन इसन थेना अमनो जों सुरिनाय अ प्रोजेक्ट दाखि सामु नाङै सक्सेस थुं बुफु दग सेंजना दक म अलरेडी टेंडर पाइथाखा अब ताबो जस्ट 2-3 दिन बिसिनाव सामु सुरु हंसिनाय गे प्राय 1 बोसोरनि बिसिङनो म सामु पुरा कमप्लीट दङै जों अरन टिमा नांनाय कारण म चिकन प्रोजेक्ट या कटर प्रोजेक्ट